खुलुमबाय बयखौबो नै जाहाबरे दिनै जोंखौ पार्क नायनो लानानै फैदो नैबे जाबाय बगारुनि चार्चआव चार्च होननाय मोनसे जायगायाव नैबे गोदान नै दा टिकेट होदो बोराया बिसिनाव थेंक इउ दा नै गोदान आरो नै पार्कआ दासो गोदान खुलिदो ओमफ्राय नै बेयाव माने नै जरा जरा गोदान नङा इयो 6 माह जाबाय दा नै मालाय बयबो जरा जरा फट' लागासिनो नै फुजानिया गारनांगो खारलांबाय नै मालाय लोगोफोर हांसो राजा हांसोनि खुगानिफ्राय दै ओंखारगासिनो बेसे समायना नै मोजां समायना लोगोफोर बिराद स्रां स्रां मोजां मोनदों फैनानै माने बेफोराव फैबाथाय एसे गोसोफोरखौ स्रां मोजां मोनो आरो नै बिराद मोजां एसेबां मानसि आं बुरैनि माइंडखौ फ्रेश खालामनो लाना फैदोंमोन लोगोफोर और बे पार्कआ एसे गोबाव जायाखै आरो 6 मान्थ जाबाय एक्चुअली मा दैमानि पाराव बे पार्कखौ बनायनो थांदो आगोलाव मा मानसिफोरा पलिथिन जाबर जथर दैमा जिङाव गारोमोन आरो जायनि जाहोनाव दैफोरा एसे खराब जायोमोन आरो थ' बेनि थाखाय बेयाव पार्क खालामना दोनदो जाहाथे मानसिफोरा बेयाव डास्ट पलिथिन और गाज्रि जिनिस गारा जाथों होननानै और सब साइडथिं डास्टबिन बनना दोनदो गथ'फोरनि कारणे इमप्रेसिभ जायगा खालामना दोनदो और बिरसा मुंडानि आगोलनि आदिबासिफोरा नैबे जाबाय गथ'फोर गेलेयो बेयाव प्लेग्राउन्ड खालामना दोनदो जा बेटाया स' इन्टारेस्टेड गेलेनो थाखाय मादि थांबाय दोङो नैबे आगोलनि आदिबासिफोरा माबायदि खामानि मावोमोन हुइल गारियाव बेलगारियाव बेलगारियाव माबायदि ट्रेभेल खालामोमोन बा माबायदि गुड्सफोर लाङोमोन बेफोरबायदि खिथिदो बुरैया नाय जानिया ब्रेकआनो गैलिया थांबायल' दोङो नाय लोगोफोर बै सायाव एसे नायथावना वाटारफल्स खालामना दोनदो और मानसिफोरा बुंनाय बायदि बेफोरबायदि वाटारफल्सनि खाथियाव थाबा एसे माइन्डआ फ्रेश जायोनो स' बेनि थाखाय माबायदि नांदो बरिया माने माइन्ड फ्रेश नांदों ना नाङाखै नै सानिफ्राय बरिया दै ओंखारबाय दोङो खायसेयाव मानै दोङो जि मोजां नांदो मोजांथ' नांखागोन नोंहा आंनि गोसोआ बहुद गोजोननाय मोनदों लोगोफोर इयाव खासेयाव बनायना दोनदो बर्ड साइडथिं मानै खासेयाव दोङो नों माबायदि नांदो बेखौनो बुं नोंनि गोजोननाया ना आंनि गोजोननाय आंथ' मोजांखौनो मोनखादो बिराद मोजां नांदो ओमफ्राय आरो फायबावनो गोसो माने न' खाथियावनो जाहाथे पार्कआ थ' जेब्ला जों सम मोनगोन लोगोफोर नै जोंहा सानैबो मेंबाय नै मा दसेनो नै गुदलुआ नांदो फैनानै मोजां नांदो खुला नङाखैमोन आरो एक्चुअली जोङो 2 मास सिगाङाव फैबाथाय बन्द'मोन आरो माबामोन आरो बे बनायनायाबो क्लियार जायाखैमोन दासो गोदान नैबे बहुत फ्रेश नाङो आरो माइन्डआव आरो जोंनि गार्मेन्टसफोराव फेमिलि आरो गथ'फोरा एसे बेरायनो मोनबा बेफोरबायदि जायगायाव गाहाम नाङो आरो उनाव बुद्धदेबनि मुर्ति बनायना होनदो एसे सेल्फि पइन्ट बनायजोबना होनदो खालि मानसिफोरा सेल्फिल' लानो फैयो गोसोमबाबो गुफुर नुयो आरो एलइडि लाइट होना दोनदो थ' मानसिफोरा न'आव लाइट गैया बा सानलाइटजों एसे फट'फोरा मोजां फैयाना थ' सिख्लाफोरा गथ'फोरा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डफोरा एकदम मोजां फट' फायसिनायखाय 10 थाखा होननानै फैयो आरो इयाव थांथ'लायनि लोगोफोर उनाव बुद्धदेबनि मुर्ति लगायना होनदो लोगोफोर रियो सेल्फि पइन्ट जा मा बुद्धदेबखौ लाबाखै नोंखा जा माखांखौल' लाबोबाय आरो जना दोङो बुद्धदेबनि आंखें बंद किया बेटा वो तो तपस्या कर जि गिदिर माशरुम इमान गिदिरनि फिसाफोरल' गेलेयो नै बेयाव लोगोफोर बेटा जानाया थानो हालिया मिठाइ गाख्रबबाय थादो मिठाइ माने लेस आरो मिठाइथ' जाखाया बियो
लेस नंगे भी ना लेस मामा लेस मिल गया आप खुश है ना बेटा इसे खोल के मेरा हवा निकल गया। हाँ इसको खोलना भी आता है देखो गाइस नहीं बुढ़िया बजा खोल के हवा आ गया। ये देखो मूंग दाल ये देखो हाँ बोलो ऐसे खोल के ये ऐसे वाह हवा आ गया हवा। नहीं 12 यार पूरी नहीं करने मूंग दाल आजिकल बिराद खतरनाक 쟁해야 이네 एकदम गाथांवनो जानादोंलै आजिकल खतरनाक गथ'फोराव खारनाय इंस्टाग्रामाव फट' होयो रोंसोरि बिसोरो वेटू यम्मी हाँ बहुत ज़्यादा यम्मी। मेरे बेटा का फेवरेट है नीला के बारा का मने नीला मेरा पैकेट पापा भी फेवरेट है। बिंगो हो थांनोसै एग्जिट जाबाय मानसिया